हामबाय मारो मीडिया पार्सन दङ जों दिनै मैया खेबसेयावनो जों दिनै आरो खायसे प्रेस मिट मा खायसे जों इलेक्शन डिक्लेयार होनो जों 11 मानदाय बाजार एसेम्बली कमिटि बिसिंखै मानदाय ब्लक कमिटि टिप्रामथा वाईटीएफ पीडब्ल्यूएफ खायसे सिद्धांत नाहरै जोंनि इलेभेन जे कन्डिसन बिजोंनो जिखुनु बर' बाथ्राफोर जों बनायनायनो जों खायसे रेजलिउसन पास खायो जों रहाय दिखा रहमान इयाबल जों गाबोन नुजाखा आरो जे मिडिया हयতো सुरक्षा जतन खाबु हयतो जतन डिटेल माहिती जों नुनाय बिसिंथै जोंनि बर्तमान एमडिसि बंगनां रुनेल डेभलपमा बे बुं गाय फैगया गाहामखौ बखरसा एमडिसि प्लास बदिनी 2 नং महनपुर विधानसभा एसेम्बली दं जोंनि जे मुटुराव नायमाथाव माहाय जोंनि जे एसेम्बली बिसिंनो जिखुनु बर' खरकसान थुन अमन जों नायनानै जों खायसे रेजलिउसन होनानै अ रेजलिउसन कुनु गण्य खायजे जों दिनाव माहायखि अ जागायाव जों जत्त बोरै बदल थुन सिगला बदल थुन टिप्रामो थुन जों आरो खायसे प्रेस मिट मा खायजा नों बसकमा साका सामान बिसिंथै आं आरो सानाम मुजुङो जाथे जोंनि जेव मिडियानि बिसिंथै जोंनि हास्टेनि बुबाग्रा बहन मिडियानि बिसिंथै नुबै दाक्ति पदक्षेप ना हानाय उनथुन नाथाय केन्स होयै नाथाय बफोर फायगोन फाइ बाजार फायगोन जों कुनु आपत्ति गैयै हमबागै जों दिनाव मिडिया हरनो जों पार्सनेल जों दिनाव प्रेस मिट मा खायो ताई बचर सानाम मुजुङो जों 80 बছর जे रिजनल पार्टी जे खायमान बिसिंथै हातानि बरफ जों अथवा खरसाफोर जों रियाखौ अ जागायाव जों दिनाव माहिती जोंनि लकेल दंनि उपयुक्त गैला दङ दासिमहालागै थानानैसो सिगां साइड थांखा अ जागायाव आगिनि हरथुन आबुनि उथुन खायनाय नलेज गोनां बुद्धि गोनां छात्र युवा जेखुनु बरफ जोंनि जे एसेम्बली बिसिंथै उथुननै जों अ जागा दाबि खाय दङ आं बिसिंनिफ्राय जों कुनु बांला ओमफ्राय जोंनि जे एलाकानि न'खरावबो जे एसेम्बलिनि जारा जे समस्त खबजा इलेभेन मानदाय बाजार एसेम्बली बर'नि जारा जनसाधारणबो हामजागोन आशा खायो जोंनि जे अकग्न खोनाबै बुबाग्रा पदक्षेप ना हाथ' होननायनो आसा खालामो नाइन कग्न कथाखा हामबाय तामो नाय बाय जागोन साइमानो কিছুদিন কয়েকদিন আগে মিডিয়াनि बिसिंथै अखाखक मानदाय केन्द्र जोंनि सार बरंगनां रुनेल डेभलपमा नायहोनो आबोनो जों टटेलि मानदाय केन्द्रनि जों साजागलि आङो दिनै समाव हाथे हादोमोन बान्दासो माखाय दाम हिमालय যত বড় সাইমনো লোকাল হতে যত সুখে দুঃখে বেদনা जों समस्या समाधान जों सालायमानो आबोन बिसोरखौ जों बिसास खाय जों लोकेल नांगौ होननानै जों दिनाव खादो बान्दा खायसा जों माखाय आबोन लोकेल इंडियाव जे सिलेक्ट खाजों बोलो रिखे इनके नों बसखौ या रिटाम जों बसखांबाबो स्टेप ना हाजांनाय जों जेहेतु लोकेल रियाफानो दिनै सार दिनै बुबाग्रा फानो फाय जों और बाजा फायदों जों आबोर नायनाय आरो जुदि रुनेल नङै खांखाय जोंनि दल बासावै जों पास खाय खुलुमनाय जों बाबुनि सिं सोमाय माखै सोमो आंनि मुं सन्दय देब्रमा सदर डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि सेक्रेटारि